वेलकाम टू नेचार पाब्लिकेशन। नेचार पाब्लिकेशनाव नोंथांखौ बरायबाय। लोगोफोर, बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो ओरैबायदि बर'नि मोनसे खुगा थुनलाइ एबा बर'नि मोनसे ओरैबायदि इन्टारेस्टिं खुगा थुनलाइनि सोमोन्दै आं नोंथांमोननो फोरमायनो आखायाव लादों। खुगा थुनलाइखौ मा होनना बुङो? फक लिटारेचार, जाय खुगा खुगा सोलिबोनाय फक लिटारेचार, बेनि सोमोन्दै फोरमायनो आखायाव लादों। दा बे जोबोद इन्टारेस्टिं लोगोफोर। बे जाहैबाय माबि बाथ्रा फान्दाय। बाथ्रा फान्दायनि खोन्दोबनि बाहागोखौ आं बाहाय माखासे मोनथाम मोनब्रैसो बिदिन्थिजों नोंथांमोननो फोरमायनो आखायाव लादों। जोबोद नोंथांमोनाबो इन्टारेस्ट मोनगोन जानांगौ। लोगोफोर, अब्ला गोबाव खालामाजासे जोङो बैफोर बाथ्रा फान्दायनि सोमोन्दै आं बेखौ फोरमायनोसै। बाथ्रा फान्दाया जाहैबाय जोङो मा होनदों, जरा सोदोब एबा मा होनो रावखान्थि बिजाबफोराव मोननाय जों बाहायनाय बाथ्रा खोन्दोबनि माबि बाथ्रा फान्दाय नङा। बे जाहैबाय जोबोद गोलावै आरो जायखौ जोङो बिजाबाव मोननो थाङा, खुगा खुगाल' सोलिबोयो। दासिमबो बिजाब लिरनाय जायाखै, बा सोरबा सासेया लिरदोंब्लाबो बेयो ओनसोलारियै एसे जुदा जायो। बेफोरनि फारागथि थायो। दा बेफोरखौसो आं बाहाय फोरमायनो आखायाव लादों। जोबोद इन्टारेस्टिं। बेबो जाहैबाय सोंनाय आरो फिननाय। गथ'जों गथ', माब्लाबा बोरायजों गथ' बेबायदि लोगो मोनोबा बेफोरबायदि सोंनाया जानो हागौ। आरो बेफोरो जाय जेरै हायो बेबायदि बानायलायनानै सोंनाय जायो। आरो लोगोफोरजों गथ'फोरना बादायलायनायबो जानो हागौ मालाबा, सोर थाबसिन हायो सोर थाबसिन हाया सोंनायनि फिननायखौ। दा बे हिसाबै गिबियाव आङो फोरमायनो आखायाव लादों जे नोंथांमोननियावबो कुइसन सोंनाय जाहैबाय। बेयो माबि दाउ बायदि बिरो, दाउबो नङा। एन्जर बायदि गुदुं खुरो, एन्जरबो नङा। मोसौ बायदि गांसो जायो, मोसौबो नङा। अब्ला माबे बे जिबियालाय? माबेलाय? फिननाया जाहैबाय माबि खुसेंग्रा। खुसेंग्राया जाहैबाय गुदुं खुरो, एन्जर बायदि, दाउ बायदि बिरो आरो मोसौ बायदि गांसोबो जायो। नाथाय बेयो जुदा। माबि मोसौबो नङा, गुमाबो नङा, मा होनो एन्जरबो नङा आरो दाउबो नङा। बे जाहैबाय खुसेंग्रा। अब्ला लोगोफोर, नोंथांमोना निस्सय माबा मोनसे मोनबाय जानांगौ। दा बेनि अनगायैबो आरो गोबां दंबावो, जेरैहाय नोंथांमोना बानायनो हायो। ओरैबायदि मोनसे हारि जायो, हिन्जावनावबो थायो दारि आरो हौवानावबो थायो दारि। आरो बे दारिया सरासनस्रा दारि नङा, जोबोद गोलाव गोलाव थायो। मोनसे हारि दङ बाहाय मुलुगाव, हिन्जावावबो दारि रज'यो, हौवानावबो दारि रज'यो। माबे हारि बिलाय? जानांगौ नोंथांमोना सानगासिनो। फिननाया जाहैबाय बोरमा। बोरमानिया मा जायो? होमबानो फान्था फान्थि, हि गट सि गट मोननैयावबो दारि रज'यो। अब्ला लोगोफोर, नोंथांमोना बे सोंथिखौ मालाबा सोरनावबा सोंनानै बुंनोबो हागौ। आरो बेनिफ्राय आरो मोनसे फोरमायबावनो नागिरदों। उन्दैनिफ्रायनो गस्ला थाखो थाखो मोनगानबोयै जेब्ला देरलांगोन अब्ला मा जालांगोन? गस्लाया लासैनो गोमालांगोन, लांथिया जागोन। मा बेलाय? सोर बिदि मोनगानो? बे जाहैबाय औवा मेवाइ। औवा मेवाया बिखब बिखब थांबाय थायो। मा होनो? खिलिजेननायनिफ्रायनो जेला देरलांगोन बेनि बे बिखबा हारसिंनो गुगालांगोन। आरो जेला देरथारनानै बोरायगोन अब्ला लोगोला बिखब थानाय नंला। अब्ला बेखौनो बेजों फोरमायनाय जायो। आरो बेनि अनगायैबो दंबावो, गोबां दङ जायफोर खुगा खुगा सोलिबोयो। आंनावबो गोसोआव गैजोबला आरो आंबो बिजाबाव मोननो थांला। दा जाहैबाय खोथाया, नोंथांमोना बेबायदि बाथ्रा फान्दायफोरखौ बुथुमनानै ज' बिजाब महरै दिहुनोब्ला माबा मोनसे बर' हारिनि मा होनो खुगा थुनलाइया जारिमिन हिसाबै थालांगोन, बेखौ आङो मिजिंथिनो हायो। आरो आंबो नाजागोन जा हायो। अब्ला नागिरबावदिनि, उन्दैनिफ्रायनो मा होनो आलि खोनो रोंगौ, बोरायजासिम सम गैया, जेब्लानो गोसो अब्लानो खोनो हायोनो आलि। मा बेलाय? बिजि। बिजिजों जों जि सुथेयो, सुथेनायाव आलि थाखो थाखो जालाङो उन्दैनिफ्रायनो, बा बिजि फिसा जा गिदिर जा गासिबो। दा थांबावबाय आरो नागिरनो मोनबावगोन। उन्दैनिफ्रायनो माबि दै सिङाव लेखा लिरोनो, दै सिङावसो लेखा लिरो। मा जानो हागौ? साम'। साम'आ हा सिङाव दै सिंनि हा थालायाव मानबाय
सिन खालामो बेखौनो होनना बुंदों दै सिंनि लेखा लिरनाय। आरो मोननैसो नागिरबावनि मोनसे मोनबावगोन सोरांब्लानो दैयाव थब्लयोनो मा बेलाय सोरांबाथाय दैयाव जब्ब सोरांबाथाय दैयाव जब्ब मोनादिनो समावल' जेला बयबो उन्दुजोबो अब्ला बेहा दैनिफ्राय सिखारनानै दलद थाबाय थानोसै आरो नाथाय सानावब्ला जेब्लानो गोसो जायो अब्लानो थब्ल' दैयाव मा जानो हागौ सानगोरों जानांगौ नोंथांमोनहा बे जाहैबाय बाल्थिं। बाल्थिंजों जों जेब्ला दैखराव दै खावगोन जेब्लानो गोसो अब्लानो दैखराव दैयाव हाबलांनांगोन नाथाय जेब्ला उन्दुजोबगोन रावबो खावनाय नंला अब्ला बे बोरियाव गाखोनानै थाबाय थासिगोन। अब्ला नोंथांमोनहा निस्सय इन्टारेस्टबो मोनदों जानांगौ। बेनिफ्राय आरोबाव नागिरबावबा मोनबावगोन बेरेफुंजानि दाउखि सोलायोनो मा जाथावथाव गोबाङानो सानदों जानांगौ मा जागोन बेनि फिननाया अब्ला हासिबजों जोङो बेरेफुंजानि मा सिबो दाखोर सिबगोन न'आव दाउखि दाउखा गासिबो सिबफालांजाजोबगोन गासिबो होमबा हासिब बेरेफुंजानि दाउखिसो लागोन बे। अब्ला लोगोफोर नोंथांमोनहा जानो हागौ बेबायदि जोंनि खुगा खुगा सोलिबोनाय गोबांथार मा होनो खुगानि बाथ्रा फान्दायफोर मोनबाय जानांगौ। दा मोनोबा बेबायदि जथायनानै ओनसोलारियै जाय जायगायाव जाय बाहायो बेखौ जथायनानै मोनसे आर्टिकेल लिर हायोब्ला बिजाब लिर बेनो हारिनि थाखाय जथेस्थ जागोन थोजासे जागोन। बेखिनिखौ बुंनानै दिनैनि बे भिडिअआव फोजोबनाय जाबाय।